खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। क'क्राझाराव ड्राग्सजों लोगोसे सा-3 लाइमोनफोरखौ पुलिसआ खानो हादों। खख्लाबारि फार्मार बिखायाव आबादारि बिफाननि फरायसालिमाया थाबैनो जानायनि लामायाव। क'क्राझार जिल्ला देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय बसमरी प्राइमारिआ मैया प्राइमारिनि सिङाव थानाय बिसमुरि पिसिडिसिनि मावख'खौ मैया फुंबिलिनि समाव देबोरगाव ब्लक टि सि एल सि चेयारमेन सुजित बरदमुसाहारिया रेबगन हास'ना बेखेवना होयो। बे हाबाफारिनि बिसमुरि पिसिडिसिनि चेयारमेन सानसुमा बसुमतारिया बाहागो लानायनि गेजेरजों रायजो-राजानि नुजाथिनायाव खौरांगिरि मिथुन बसुमतारिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंनानै होयो। बाक्सायाव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सा-4 ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव 51,667 कभिड-19 पजिटिभ मोननो हादों आरो गासै 1,329 सुबुं जिउ खहा जादों। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि बेन्दों सिङाव थानाय जमुर गामिनि लोगोनि बर' गोबाव सम प्रेसार स्ट्रक बेरामाव भुगिनांनानै दङ। बेरामिया रां-रुफानि आंखालजों दिनैसिम मोजां हालोदाव फैयैलाय नखरनि सोद्रोमाफोरा रायजो-राजाफोरनि गोरिब नखरफोरखौ अनसुंथाइ हरनो हांख्रायहरदों। दा सान्दि बेरामिखौ गुवाहाटी जि एम सि आव आइ सि इउ सिम खालामनानै फाहामथाय होगासिनो। गोरिब नखरनि बेरामिखौ अनसायग्रा रायजो-राजाफोरखौ जा हायो अनसुंथाइ हरनो थाखाय एकाउन्टआव फैसा सोहरनो थाखाय एकाउन्ट नम्बर होनाय जादों। एकाउन्ट नम्बरआ जाहैबाय 3755939089 3755939089। आइसिभ क'डआ SBIN 00150026। IFSC क'डआ जाहैबाय SBIN 00150026। मबाइल नम्बरआ 7896115763 7896115763। बिटिसिनि बाजेट टेन्डारआ मैया 11 रिंगानिफ्राय जागायनानै दं। टेन्डार सोनाय जोबथा समा मैया 2 रिंगासिम जादों आरो गासैबो बाजारनि फिथायखौ फैगौ 29 जुन खालाराव फोसावनाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसामाव 2,781 कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो गासै 34 सुबुंनि जिउ खहा जादों। कर'नानि रेटआ जाहैबाय 2.2।